हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय। लोगोफोर आङो दायो साम' ओंख्रि संनो नागिरदों। साम' ओंख्रि आङो साम'खौ दिनै माबाजों सङा सबायजों सङा आरोना। आङो भाजा संगोन आलु ओमफ्राय नोरसिं ओमफ्राय टमेट' होनानै संगोन आं भाजा। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासे आरो आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि चेनेलखौ गोदान नायदोंबा आरो अननानै लाइकबो खालामना होबानो जाबाय मोजां मोनोब्ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय आरो हानायमानि आंनि चेनेलखौ शेयार खालामदो अननानै। थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै साम'खौ आङो दायो रुदबबाय एसे ओरैनो रुदबनानै लानोसै साम'खौ आङो। सामब्राम होबाय सामब्राम बानलु एवबाय मस्ला हरबाय नै ओंखाम दं नामाथाय एसे संख्रि होबाय दे खोबबाय खोबना दोनथ'बाय। नैबे आलुखौ होगोन ओमफ्राय नैबे नोरसिंखौ होगोन ओमफ्राय नैबे टमेट'खौ होनोसै ओमफ्राय नैबेयावहाय दहाय देनानै दोननाय माने माबा हाइजें सामब्राम गुफुर जिरा पाँचफोरन ओमफ्राय लं इलाइसि छोट' इलाइसि ओमफ्राय आलु होबाय। साम'आ थब थब देरनाय समावहाय आलुखौ होखाबाय होनबा आलुआबो मिक्सलांनाय बायदि जायो। बिराद टेस्टि जायो लोगोफोर बेबायदि संनानै जानाय नाय मालाबा सबायजों। दायो नोरसिं होबाय नोरसिं फटाक बेरबाय साम'आ। दायो टमेट' होबाय माबा टमेट'खौ माने नै दायो दै होनोसै। दहायनि देनानै दोननाय मस्लाखौ दा होनोसै माने दैया रानखांबायना होनोसै। आंना ओंख्रि जासिगोन दै रानहांबाय दसे थाबावबानो मोनसिगोन जानो मोनथारसिगोन। बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर साम' जायैया जोंहा। नै लोगोफोर आंनि ओंख्रिया जाबाय रेडि दा जानोसै। गोथाव हो गारदो र' आं सोमना होनो र' नों सोबनायसो नों सोबदो आं सोबाखै न' बानलु ज्रोम। लोगोफोर आंनि साम' संनाय रेसिपिया दिनैनिया बेखिनियानोमोन। आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आरो आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक खालामदो। बिदिब्ला बाय बाय लाभ इउ अल।